आच्छा दानि सिख्लाफोरा मा जाजोबखो मा बि बयसनि फाग्ला बि बयसनि फाग्लि जाजोबखो खालि बि बयस सासे सेंग्राखौनो सेलायबाय थानाय सेंग्राफोर गैला नामा नोंसिना सिख्लाफोर गोदाव सोरावसो मोनजोब्बाय दे आङो माबा सासे सेंग्राखौनो सेलायबाय थानाय दुनियाव इमान बर' सेंग्रा दं नोंसोर बे बि बयसखौल' हौवा बायदि मोनबाय नामा जाखो बे बि बयसनाव जि दं गासै सेंग्रानाव बेनो दङ जाम्बिफोरलाय खालि बि बयस इउटुब गोबालाबानो बि बयसखौ सेलायनाय बेसेबां सेलायबाय थानो नोंसोरो बि बयसखौ बेलेग सेंग्रा दं जाम्बिफोर बेलेग सेंग्रा मेरला मोजां दं बि बयसनि गोदाव सोराव बि बयसनि फाग्लि जाजोब्बाय बि बयसखौ लानानै बाखि सेंग्राफ्रा माखौ लानांगौ जाखो नोंसोर बि बयसखौल' लाजोबोब्ला गोदाव सोराव बि बयसाल' मानसि बे आसामाव बर' सेंग्रा नागिरना मोनला नोंसोरो बि बयसा बर'खौनो रायलाया माथो बि बयसालाय माखौ मोजां मोनदों नोंसोरो गोदाव सोराव खालि बि बयस अनेक सेंग्रा दंना बिसोरखौबो गोसोथोनो सोलों खालि बि बयसखौ सेलायनाय गोदाव सोराव